जारागुरि गामियाव लुफुंनाय कमिटिनि नब्लांखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। कमिउनिटि नब्लां गैयाब्ला गामि ओनसोलाव मेल मिटिं खालामनो उसुबिदा जायो। बेखौ नोजोर लाखिनानै रायजो सरकारा गासैबो बियाबफोराव कमिटि नब्लांखौ लुफुंनानै होगासिनो दं। बेबायदि कमिटि नब्लाङानो गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय जारागुरि गामियावबो लुफुंजाबाय। बे न'खौ दिनै गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लखनाथ नार्जारी आरो जमदुवार बियाबनि लोगो टिसिएलसिसि मासिगिरि निथुन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे न'खौ गासै 25 लाख रांजों समायनायै लुफुंनाय जादों। जारागुरि गगलकाटा हाथाइनि सेराव गंसे आयेननिफ्राय मोननाय कमिउनिटि हल बेखौ लुफुंनाय जादों आरो मिजिंथिदों बे कमिउनिटि हला जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन जे माखासे गेदेर फिसा हाबाफारिफोर जायो बेवहाय मोजां मोनसे सुबिदा बे होसिगोन दा। मानो होननानै बुङोब्ला जों फिल खालामदोंमोन जे बे ओनसोलाव गुबुन गुबुन मिटिं जानाय एबा सावरायलायनो थाखाय बेफोरबायदि सुबिदा बेयाव गैयामोन। दा बेनिखायनो आसाम सरकारनिफ्राय आनटाइपनि बेखौ फान्ड मोननाय जादों 25 लाख। दा बेजोंहाय जाय बिथांमोना मोनदों बेखौ मोजाङैनो मावफुंनानै होबाय आरो हानाय लेखायै दिनै बेखौ जोङो बेखेवनायजों लोगोसेयै रायजो राजाफोरनो थाखाय जों बेखौहाय दिनै सुबिदाखौ हगारनानै होनाय जाबाय। जाय बिथांमोनहा बे ओनसोलनि माबा मोनसे गोनां जुदि बेयाव मेल खुंनांगौ जायोबा बेयाव फैनानै खुंफैनो हासिगोन। दा बेनिखायनो आसाम सरकारखौबो आं थेंक्स होदों बिथांमोना जायगा जायगा बेबायदि सुबिदाखौ खालामनानै होनायनि थाखाय। दा जोङो मिजिंथिदों खालि बे ओनसोलावल' नङा गुबुन गुबुन ओनसोलाव जोङो बेफोरबायदि कमिउनिटि हलखौ बानायनो थाखाय आखायाव लादों आरो बिसेसकरि बे सिगां 28 दिनैनि थारिखआव 1 नम्बर गसाइगाव समस्तियाव आरोबाव गोबां माखासे कमिउनिटि हलखौ लुफुंनो थाखाय गायसननाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो बिटिआरनिफ्राय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आथिखालनि सरकार बेयो सुजित नार्जारीनि मेमरियेलनि मुङावहाय गोबां जायगायाव बेबायदि कमिउनिटि हलखौ होनाय जादों। गतिके जोंनो जेरैबायदि जों हास्थायदों जोङो रायजोफोरनो होनो थाखाय जे बाथ्राखौ होदोंमोन बे आथिखालाव लुफुंजागासिनो दङ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पर्सनल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।